बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला देवस्रि बिसिडिसिनि सिङाव थानाय 2 नं आइफवालि गामियाव। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला बेयावहाय बेबायदिनो इन्डियानि बिजाथि सार जयन्त बसुमतारिया दंफैयो। दा बे ओनसोलनि गोबांथार रायजो राजाफ्रा बेबायदिनो UPPL नि मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोननानै लोब लोबैहाय बेबायदिनो UPPL आव जयनिं जानो रेडि जादों। दा बेखौनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लर खालामना देखायनो सानदों। दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो बिथांमोना जोबजासे नायलांनो हागोन। स' लोगोफोर भिडिअखौ नायलांनो हागोन। सम बास्की नै बेबो गैबावला এটা दा बेबायदिनो लोब लोब जयनिं जाबावबायनो UPPL नि बेबायदिनो मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोननानै दा नायलांनो हागोन। गोबांथार जयनिं आरोना। लुखिराम हेम्ब्रम, सुनिराम हाजदा, सम मुर्मू दुइटाई सम्भव আছে। নবদ্বীপ রায়, কোনাল সূত্রধর, সঙ্গীতা সূত্রধর, কমল সূত্রধর, हेमा सूत्रधर, निकू हसदा, सुनील सूत्रधर, पोलेन सूत्रधर, मोतीराम सूत्रधर, सुनील सूत्रधर, सेम शर्मा, लोकेंदर सूत्रधर, लालित सूत्रधर, रुबिन सूत्रधर, गणेश सूत्रधर, देवेन सूत्रधर, मोहन सूत्रधर और लास्ट रे सोम हाजदा। दायो बेबायदिनो 1 नं क'क्राझार लफसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन जाबाय। दायो बे ओनसोलनि गोबांथार रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बेबायदिनो UPPL दोलोआवहाय बेबायदिनो जयनिं जाफैनायखौ नोंथांमोना नाचन मुर्मू, मुंगली हाजदा, सीता मर्डी, दा बिसोरो फैबाय थानाय MP बिसायख'थियाव बेबायदिनो इन्डियानि केन्डिडेट सार जयन्त बसुमतारिनो भट होनो थाखाय रेडि जाबाय। दा बे ओनसोलनि गोबांथार गुबुन गुबुन दोलोनिफ्राय दिनै नुनो मोनदों बेबायदिनो इन्डियानि केन्डिडेट मानगोनां सार जयन्त बसुमतारिनो बेबायदिनो भट होनानै देरहाहोनो थाखाय बयबो रेडि जाबाय आरो। दा नायनानै लादो नै। दा गोबांथार जयनिं जाबाय नै। आरो আছে আমার খারাপ কালাপর লড়াই কেটা ইটু দিলে কই আমি অলপ জয়েন করিম এক্সট্রা কই আমি জয়েনিং করিম ইটু। दा आरो बेबायदि लाइन थाबाय नै जायफ्रा गोदानै जयनिं जाफैदों UPPL आव। दा बेबायदि लाइन आरोना। ना हजू पे यूट्यूब में लारे फुर्ती फुर्ती लई किदा मेनखान जतो हड़ हजू तबन पे दया करते आसरा परी আছে এটু বোকা মার্ডি, সুনিরাম কিসকু, সোম কিসকু, সোম सोरेन, दा गोबां जयनिं आरो। श्याम हाजदा, सप्रेश मार्डी, लुखी सोरेन, राम सोरेन, लुखीराम मार्डी, मादन मुर्मू, रंजीत मुर्मू, बुलाई मार्डी, मोती मार्डी, केंद्रा हाजदा। हेमंत बिश्व शर्मा जिंदाबाद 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 जयंत बसुमतारी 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 जिंदाबाद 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 प्रमोद बरो जिंदाबाद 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 प्रमोद बरो जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद।